दिनै 10 आगस्ट खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव दुखुनांथाव खौरां। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सारागुरि गामिनि थागिबि बयजोंबो मिथिसार जानाय कन्ट्रेक्टर, फालांगिरि आरो समाज सिबियारि मारजिथ बसुमतारीया बे बुहुमाव गैलिया। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय रबिबार सानखालि हरखाबै प्रेसार स्ट्रक जादोंमोन। बिथांखौ फाहामथायनि थाखाय सोनाब बेंगलनि सिलिगुरिनि गंसे देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन आरो बिथाङा बे देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानायावनो थांनाय हराव हरखाबै रुंसारि जायो। बिथांनि रुंसारि जानायाव ओनसोलनि रायजोफोरा बयबो दुखु मोननाय फोरमायदों। नैथियाव तामुलपुराव लामानि गिख्रंथाव जाब्रबथाय। बे जाब्रबथाया मैया ई-रिक्सा आरो मटर साइकेलजों सौग्रावलायनायाव जादोंमोन। बे जाब्रबथायाव सासे बर' लाइमोना जायगायावनो थैनो गोनां जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गंसे मटर साइकेलजों सानै बर' लाइमोना तामुलपुर कमार्स कलेज फारसेथिं दावगालांगासिनो दंमोन। नाथाय हरखाबै जाब्रबथाय जानायाव सासे लाइमोननि जिउ गोमायो आरो ई-रिक्सा सालायगिरि आरो सासे बर' लाइमोना जोखोम जायो। जोखोम जानाय सानैखौबो फाहामथायनि थाखाय तामुलपुरनि देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। थामथियाव करिमगंज पुलिस आरो एसटिएफनि जथाय सिग्रोमनायाव गोबां बिबांनि हेर'इन आरो फेग्रा याबा टेब्लेटफोर जब्द खालामनो हादों। पुलिसनि सुलुंनि बायदिब्ला ड्राग्सनि बेरेखा अपारेसनखौ एसटिएफनि आइजि पार्थ सारथि महन्त आरो करिमगंजनि पुलिस सामलायगिरि पार्थ प्रतिम दासआ दैदेनदोंमोन। सिग्रोमनायाव 1.300 किल'ग्राम हेर'इन आरो 3,50,000 याबा टेब्लेट जब्द खालामनाय जादों। ट्राक नम्बर NL 01AC4764 आव सिग्रोमनाय जादोंमोन आरो आन्दो चेम्बारनिफ्राय फेग्रा मुवाफोरखौ जब्द खालामनाय जादों। पुलिसनि सुलुङा मिथिहोनाय बायदिब्ला जब्द खालामनाय ड्राग्सनि बेसेना 115 कौटि रां जागोन। बे समावनो 4 ड्राग्स फालांगिरिफोरखौ ड्राग्स फालांगिनि दायाव पुलिसआ खानो हादों। हमजानाय सुबुंफोरानो जाबाय फुजाइल आहमेद, नइमुल हक, आतिकुर रहमान आरो जगजित देब बर्मन। बिसोरनि गेजेराव गिबि साथामा करिमगंज जिल्लानि निमाल बाजारनि, गुबुन फारसेथिं जगजित देब बर्मनआ त्रिपुरानि। ब्रैथियाव ब्राजिलनि साव पाउल'आव मोनसे गिख्रंथाव बिरखंनि जाब्रबथाय जादों। शुक्रबारनि मोनायाव गंसे दावबायारि बिरखंआ जाब्रबथायाव गोग्लैनायाव बिरखंआव थानाय गासिबो दावबायारिफोरनि जिउ खहा जायो। ब्राजिलनि ओनसोलारि एयारलाइननि बायदिब्ला बिरखंआव सा 57 दावबायारिफोर आरो 4 क्रू मेम्बारफोरजों गासै सा 61 सुबुंफोर दंमोन। मावख'आरिफोरनि बायदिब्ला बिरखंआ सामलायनो हायै जानायनि उनाव जाब्रबथाया जादोंमोन। जाब्रबथायनि जाहोनाव जायगायारि कन्डमिनियम कमप्लेक्सनि गंसे न'आ खहा जादोंमोनब्लाबो रावबो थागिरिया जोखोम जायाखैमोन। मोननै इन्जिन गोनां बिरखंआ पाराना रायजोनि कास्केभलनिफ्राय साव पाउल' गेजेर हायुंआरि बिरखं गाथोननि थाखाय ओंखारलांदोंमोन। बाथियाव बरपेटा पुलिसआ ड्राग्सनि बेरेखायै गावसोरनि सिग्रोमनानै 13.3 ग्रामनि ड्राग्स पेकेट जब्द खालामनो हादों। बरपेटा जिल्लानि थाराबारि पुलिसआ मोनसे स्रोत सुलुंनि बिथायाव सिग्रोमनानै फेग्रा मुवाजों लोगोसे सासे फेग्रा मुवा फालांगिरिखौबो हमनो हायो। बिबानगिरि पुलिस मावख'गिरि मृणाल शर्मानि दैदेननायाव ड्राग्सनि बेरेखा अपारेसनाव 13.3 ग्रामनि ड्राग्स पेकेट जब्द खालामनो हादों। हमजानाय दुथां ड्राग्स फालांगिरिखौ थाराबारि पुलिस थानानि सिङाव थानाय हरिपुर गामिनि हसेन मियानि फिसाज्ला 20 बोसोर बैसोनि हाफिजुल मिया होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि हाफिजुल मियाया ओनसोलाव गोबाव समनिफ्रायनो गिख्रंथाव होबथाजानाय फेग्रा मुवाफोरखौ फानगासिनो दंमोन। दथियाव पाकिस्तानावबो बांलादेश बायदि हिंसाया जागायजेनदों। रैखाथि हान्जानि आउटपस्टआव अर सावना होदों। बे अर सावनायाव सा 7 सुबुंनि जिउ खहा जादों आरो सा 11 सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जादों। शुक्रबाराव पाकिस्ताननि खैबर पख्तुनख्वायाव मोनसे गिदिर उदखारि गाग्लोबनाय जादों। पाकिस्ताननि तालिबानजों सोमोन्दो थानाय उदखारिफोरा मोनसे रैखाथि चेकपइन्टखौ नोजोर होनानै गाग्लोबदोंमोन। बे गाग्लोबनायाव सा 7 रैखाथि मावथिफोरा जिउ गोमादों आरो सा 11 सुबुंफोरा जोखोम जादों। मावख'आरिफोरनि बायदिब्ला गाग्लोबनाया पाकिस्तान आफगानिस्तान सिमायाव तिरा हायेनाव जादोंमन। हाफिज गुल बहागर हानजाया इन्टारनेटनि बिजोङाव गाग्लोबनायनि बिबानखौ लादोंमोन। बे हानजाया फेब्रुवारियाव तारिक अफरीदी हानजाजों गोरोबथा खालामदोंमोन। बेखौ तारिक गेदार हानजा मुङैबो मिथिनाय जायो। बे हानजाया ताहरिक-इ-तालिबान पाकिस्तान (TTP) नि मोनसे सोमोन्दो गोनां आफाद।
मावख'आरिफोरनि मिथिहोनाय बादिब्ला उदखारिफोरा अर्कजय स्काउट चेक पस्टखौ दखल खालामनो नाजादोंमोन। गाग्लोबनायनि उनाव पस्टखौ अर सावना होदों। उदखारिफोरा गाग्लोबनायाव बेरफ्रुग्रा बेसाद आरो रकेटजों सालायग्रा ग्रेनेडफोर बाहायदोंमोन। स्निथियाव हिमाचल प्रदेशआव गिख्रंथाव हा खुरखानायनि जाब्रबथाय जादों, जायनि जाहोनाव मोनद' जिल्लायाव सांग्रांथि फोसावनाय जादों। अखा हानायनि जाहोनाव गं 129 लामाफोरखौ बन्द' खालामनाय जादों। हान्था मेलानि राहायाव हेंथा सोमजिदों। जिल्लाफोरनि जायगायारि सुबुंफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। बोथोर बिगियान मिरुआ बारहुंखानि थाखाय हिमाचलाव अरेन्ज एलार्ट फोसावदों। बोथोर बिगियान मिरुआ 15 आगस्तसिम रायजोआव गोबां अखा हानो हागौ होनना मिथिहोदों। 8थियाव 2024 मायथाइनि पेरिस अलिम्पिकआव भारतआ 6थि मेडेल मोननो हादों। मैया शुक्रबार सानखालि हारियानानि लाल अमन सेहरावतआ भारत हादरनि जानानै 57 किल'ग्रामनि खमलायनाय थाखोआव मेडेल देरहानो हादों। बिथांनि देरहानायजोंनो भारत हादरनि थाखाय मेडेलआ मोन 6 जायो। मख'नो गोनांदि बे मोन 6 मेडेलनि गेजेराव दासिम भारतआ पेरिस अलिम्पिकआव मोनसे रुपा आरो 4 ब्रन्जनि मेडेल देरहानो हादों। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।